खुलुमबाय लोगोफोर, आंनि एमएन फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मोनसे फिसा आपडेट लाना फैलायबाय नै लोगोफोर। ब्लगखौनो बानायलाय जालालै लोगोफोर। दिनैबो नै बे ससियेल मिडियायाव सासे जोंहा ब्रादारहा बड' वेलफेयार एस'सिएशननि बेंगलराव थाग्राया मोनसे फोसावनायखायसो आं बेखौ सुंद'यैबाबो शेयार खालामना होनो सानदों लोगोफोर। नायलांदो अब्ला। नायलांखांनानै जाजायो जाजाया फंनैसो बुंनोसै आं। दिनै आं भिडिअ बानायनाय 11 तारिख नोंथांमोन 11 मे 2026 दा दहायसो गोमादों 12:30 समावहाय। दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायदों नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना हो जाहाथे जोङो बे भिडिअनि गेजेरजों सोरबाफोर नुसंफैनानै बे गोमानाय जोंनि बर' लाइमोनखौ जोङो थाबैनो मोनफिननो हायो नङा होमबा। दिनैसो गोमादों। दा बेयो 9 तारिखआवहाय बे दाननिनो 9 तारिख खालि तामिलनाडुआव खामानि मावनो होननानै ट्रेनजों फैदोंमोन। बेनिफ्राय दिनैहाय सफैदोंमोन 11 तारिखआव नङा होमबा। सफैनाय लोगो लोगो बियो बिनि खर'आ जेरेखम सिगाङाव गोबां सुबुङा जाबोबाय नङा होमबा, बेबायदिनो जानानै खारदों जाहैबाय। गोमाफैनाया तामिलनाडु त्रिपुरायाव गोमाफैदों बेयो नोंथांमोन। तामिलनाडु त्रिपुरायावहाय दिनै दहाय सानजौफु 12:30 समावहाय गोमादों। दा जाय बिथांमोनजों फैफादोंमोन बिसोरबो हमथाना लाखिनो हायाखिसैनो बेखौबो माबोरै जाखो जोंनि बर' सुबुंफोरा हमथानानै लाखिलायनो हायै आरो माबोरै बेबायदि गोमाबाय थायो बुजिनो मोनला आङो। दा जिखुनु जाया जायखिजाया दा नोंथांमोनहा आङो फट' होनानै होगोन जेरावखि नुवा मानो अननानै प्लिज गावनि बर' हारि हिसाबै एसे नोजोर होलायबानो जाबाय। जेरावखि नुवा आं स्क्रिनआव होनानै होगोन बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हरदो नङाबा आंनिसिम कन्टेक्ट खालामबानो जाबाय। नुसनबायोब्ला आरो मानसिखौ दोननो नाजा। दा बे गोमानाय सुबुंनि आङो डिटेल्सखौ खोन्थानि मुङानो जाहैबाय देरहासार मुसाहारि। गामिया जाहैबाय वेस्ट बदरपुर, पिअ बिसमुरि नोंथांमोन। डिस्ट्रिक्ट क'क्राझार, आसाम। क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसमुरिनि बदरपुर होननाय गामिनि आरोखि नोंथांमोन। जिखुनु जाया बेखौनो बयनिसिमबो खावलायहरबाय नोंथांमोनहा जेरावखि नुवा मानो बे बिथांखौ हमथानानै दोनबानो जाबाय जाहाथे जों दैथायहरफिननो हायो नङा मोजाङै मोजां। गोबांथार बेफोरबायदि जाथाया जागासिनो दं, जागासिनो आरो जागासिनो फैगासिनो जागासिनो नङा होमबा। दा मा खालामनो जाफैथारबाय जेरावहाय जोङो दा बेखौ एसेब्लाबो बयबो नोजोर होलायनांसिगोन। आं बेखौनो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मदद खालायगोन होननानै आङो बिनि फट'खौ स्क्रिनआव होनानै होखागोन नोंथांमोनहा। मावनानै जाबावगोनलै लोगोफोर बेबायदिबाला। लकेलावबो खामानिखौनो मोननो थाङा, बायहेरायाव थांबाबो बिदिनो नाना बाना ना माब्रै मा मावनानै जाबावगोन लोगोफोर। माबायदि माने बिदिनो बाहेरायाव मावहैग्राफ्राबो बिराद दिगदार जागासिनो दंना लोगोफोर। फिरफिलि सानिफ्राय भिडिअ बानायबायलै लोगोफोर, गाज्रि मुद्दामोन। फिरफिलि सालायग्रा नालाय फिरफिलि सायावनो थानानै भिडिअ बानायबाय आङो। मा होनदों लोगोफोर, बे बाहेरायाव मावहैनो थांग्रा ट्रेननिफ्राय बाज्रुमनानै खारदों ना मादों होनदों, गोमादों होनदों। अबेबा बिसमुरि जर्दानपुर ना अबेनिबा। दा बेखौ नागिरनो थाखाय सोरबा नुयोबा खिथाहर होननानै भिडिअखौ शेयार खालामना होदों आरोखि लोगोफोर। दा आंबो बेनि थ्रुयैनो बेखौ सुंद'ब्लाबो आपडेट लानानै भिडिअखौ शेयार खालामना होनो सानदां लोगोफोर। बेनोल' आंनि बुंनांगौआ। माने बाहेरायाव थांनाय हिसाबै जाय जाय थाङो, जाय जोंनि बर' आंगो सुबुंफ्रा माने बाहेरायाव खामानि मावनो होननानै थाङो, माने एसे सेफटियै थां। बेफोरबायदि बाज्रुमनानै खारनाय, सोरजोंबा बुथारजानाय, ट्रेनाव माबा मोनजाफ्लांनानै फाग्ला जानाय अनेक रोखोम खोनायो लोगोफोर। बेल' नङा, मास मोनफा मोनफा घटना खोनाबाय थायो, नंगौना नङा। गुबुन हारिया ओरैनोबाबो जोंनि बर'फोरखौ बारा फसायखाया ना, बारा मोजां मोनखाया। बेनि थाखायनो जानाय लोंनायनिफ्रायनो माबा माबि मावनाय दांनायावबो सिन्थायनो सुथुर जालायलाङो ना लोगोफोर, नंगौना नङा। साननानै नायब्लानो बिजिरना नायब्लानो नुयो लोगोफोर। ओंखायनो एसे सेफटि थांनांगौ लोगोफोर। बाहेरायाव मावहैग्रा बिथां साफ्रामबो जाला लोंला खालामनायनि थाखायबो जायो ना मायो बेखौथ' जों थांबाय थाग्राबो नङा, थांग्राबो नङा, बुंस'नो हाला लोगोफोर। खिन्थु अनेक रोखोम जाहैयो। जायसो बाहेरायाव मावहैयो बिसो मिन्थियो लोगोफोर ना।
बाहेरायाव मावहैग्रा जायफ्रानाखि बाहेरायाव मावहैग्रा बिसोरसो मिथियो। सोरबाया ट्रेनाव जानाय लोंनायाव मोनजाफ्लांनानै फाग्ला जाहैयो, माबा जाहैयो। सोरबाया खामानि मावनायावनो सुथुर जानानै बुजायो, बुथारजायो। अनेक रोखोम नुबोयो लोगोफोर। बेनि थाखायनो बे जोंनि ब्रादारा जा सेयार खालामदों बेखिनिखौ बयबो नायनानै गाव गावबागाव आंगोनि बर' फिसा होननानै हमनानै खबर हरलायबानो जाबाय लोगोफोर। बेखिनियानोसै आंनि बुंनांगौआ।